गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायनो लाबोनाय जाबाय। आङो दिनै भिडिअ लाबोनायनि प्लेनिं गैयामोन। आङो मैयानिफ्रायनो गामियाव दंहैयोमोन। अब्लाबो आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोननि कमेन्ट खालामनायनि थाखाय, नोंथांमोना सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थानो थिननायनि थाखाय दा आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा नैबे भिडिअआ जाहैबाय आसाम पुलिसाव फैखांनाय रिजनिंनि माखासे सोंलुफोर, आङो बेखौनो लाबोनाय जादों। नोंथांमोना सिगाङाव नायाखैब्ला दा नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय। आसाम पुलिसाव सिगाङाव माबायदि रिजनिंनि सोंलुफोरा फैयामोन आरो उननि समावबो बेफोरबायदि सोंलुफोरानो फैनोबो हागौ। बाहाय नोंथांमोना बेखायनो नायनानै बुजिनो लाबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1आव दङ जाहैबाय, बाहाय दिनै कुइसन नाम्बार 1 हिसाबै A1 B2 C3 ओमफ्राय सोंनायसिन दङ आरो बाहाय, ओमफ्राय E5 दङ। ओमफ्राय नै बाहाय अप्सन एआव दङ D4 दङ, बिआव दङ E5, सिआव दङ F6, ओमफ्राय डिआव दङ G6। दा बाहाय जोंना नैबे सोंनायसिनाव मा जागोन? बे जाहैबाय माने नाम्बार सिस्टेमनि आरो रिजनिंनि। दा हमनानै लादो नै बाहाय एनि उनाव मा जादों? एनि उनावहाय बि जादों, नै बिनि उनावहाय मा जादों? सिनि उनावहाय मा जागोन जोंना? डि जागोन, ABCD जाबाय। दाना 1 2 3 बाहाय मा जागोन? 4 जागोन 1 2 3 लायोबा। बाहाय होमबा एन्सारा मा जागोन? अप्सन ए। अप्सन एआनो जागोन बिनि फिननाय। बेयो जोबोद गोरलै सोंलुमोन। दा बेबायदि सोंलुफोरानो फैनोबो हागौ आरो बेनिफ्राय गोरासिनबो फैनो हागौ। नोंथांमोना जेब्लायबो स्टाडियाव थाबाय थाबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 2आव दङ जाहैबाय, बाहाय दङ नै NOIDA is to OPJEB, माने NOIDA नि समान मा लिरनो हादों? अबजेक्ट लिरनो हादों। अबजेक्ट माने OPJEB लिरनो हायो। होमबा नैबे DELHI दिल्लीनि समान मा लिरनो हागोन बेखौ सोंदों आरो। माने नैबेनि समाव जुदि बे जायोब्ला होमबा बिनि समानाव मा जागोन बेखौ सोंदों आरो। दा बाहाय जोङो नायनांगोन, नैबे जोङो सिगाङाव थानाय जोङो मोननै रुजुथायखौ जोङो नायनांगोन। बिसोरनि रुजुनायावहाय मा गोरोबलायनाय दङ एबा माबे जोंहा फर्मुलाजों थांदों बेखौ जोङो नायनांगोन। बिसोर मोननैखौ जोङो नायखांनायनि उनावसो नैबे मोनसेखौ जोङो नायहैनो हागोन। दा बाहाय दङ जाहैबाय N, बाहाय दङ फार्स्टआव O दङ। होमबा N नि उनावहाय जोंना मा जायो? O जायो। नै N नि उनावहाय O जादों। O नि उनावहाय मा जायोमोन जोंना? P जायो, OP। I J D E A B बेबायदि जादों। होमबा दाना बेहाय बेबायदि जाहैबा D नि उनाव जोंना मा जागोन? D नि उनाव जागोन जाहैबाय, D नि उनावहाय DE जागोन। E नि उनाव मा जागोन? F जागोन। L नि उनावहाय मा जागोन? M जागोन। H नि उनाव मा जागोन? I जागोन। I नि उनाव मा जागोन? J जागोन। होमबा बेबायदि गोरोबनाया बबेयाव दङ? बाहाय अप्सन एआव दङ ELKIK, बेथ' नङा। बिआव दङ EFMIJ, नै बे मिलायबाय। अप्सन बि आनो जासिगोन बेनि थार फिननाय। होमबा जोङो नै बिसोरखौ नायनांगौनि गोनांथि गैला। होमबा बिनि फिननाया मा जागौमोन? अप्सन बि आनो जागौमोन बिनि फिननाय। नोंथांमोनाबो बुजिदों जानो हागौ। एसेबां माने गोरा कुइसन नङा बियो, नोंथांमोनाबो बुजिखागोन। दा कुइसन नाम्बार 3 बाहाय दङ जाहैबाय, नै कुइसन नाम्बार 3आव TELEPHONE, टेलिफन। टेलिफननि रुजुथायाव मा लिरनो हादोंनो? ENOHPELET लिरनो हादों। होमबा नैबे ALLIGATOR नि समानाव मा लिरनो हागोन दाना? बिनि समानाव जुदि बेखौ लिरनो हादोंब्ला नैबेनि समानाव मा लिरनो हागोन बेखौ नागिरनांगौ। दा बाहाय जोङो मोजाङै नोजोर होयोबा नुयो जोंना माबायदि जादों। दा बाहाय नायनांगोन जोङो, माने बोरैबा मिलायहैगोन बियो बेखौ जों नायनांगोन। नै बिसोर मोननैनि गेजेराव बोरैबा मिलायगोन बेखौ नायनानै उनावहाय नैबे मोनसेखौ जोङो नायनांगोन। होमबा बाहाय दङ फार्स्टआव जोंना T दङ, बाहाय जोंना दङ फार्स्टआव E दङ, ओमफ्राय बेहाय दङ जाहैबाय लास्टआव E दङ, बाय फार्स्टआव E दङ। नै होमबा बेयाव फार्स्टआव T दङमोन, बैयाव लास्टआव T थाहैदों। होमबा बियो उल्था मिलायगोन नामा बेखौ नायनांगोन। दा जोङो नायोबा नुयो Tआ जोंना मा फैदों? लास्टआव फैदों T, ओमफ्राय Eआ फैदों नै, ओमफ्राय उनावहाय L E P H O N E, थारमाने उल्था आरो। माने बाहाय जोंहा T निफ्राय लिरदोंबा बेयाव E निफ्राय ओरै लिरबोदों आरो ओरैजाय लिरबोदोंमोन, माने आगदानिफ्राय ओरैजाय लिरबोदों।
होमबा जोङो बुजिनो हाबाय माने उल्था जादों होमबा नैबेखौबो जुदि उल्था लिरोबा जोंना मा जागोन दा बेहाय नायनो हायो फार्स्टआव जोंना ए आव जागायदोंमोन ए निफ्राय जागायलांनानै आर आव जोबहैदोंमोन होमबा मानिफ्राय जागायगोन बियो आर निफ्राय जागायगोन आर अ टि ए जि आइ डाबल एल ए बेबायदि जागोन बियो होमबा बेबायदिया अपसना अबाव दङ अपसन एयाव नायनो दंना गैया आर अ टि ए जि आइ डाबल एल ए होमबा फिननाया अबाव दङ अपसन एयावनो दङ बिनि थार फिननाया जोंना अपसन एयावनो दङ होमबा अपसन एयानो जासिगोन बिनि फिननाया दा कुइसन नाम्बार 4 आव दङ बाहाय दं जाहैबाय डि एन एन एफ डाबल पि ओइस डाबल आर ओमफ्राय बे सोंनायाव मा जागोन बेखौ दिहुननांगौ दा बाहाय अपसनफोरखौ जों नायग्रोनांगोन अपसन एयाव दङ जे डाबल टि बि आव दङ एल डाबल टि सि आव दङ एम डाबल टि डि आव दङ आइ डाबल इउ दा बाहाय जोंना बियो बोरै जादों बेखौ नायनांगोन मोजाङै मोनथाम दङ बे मोनथामा माबोरै गोरोबदों बेखौ नायनांगोन दा जोङो नायोबा नुयो बाहाय डि निफ्राय जागायदों बेनिया एफ निफ्राय जागायदों दा जोङो मोनबेसे बारदों बेखौ जों नायनो हायो डि नि उनावहाय जोंना मोनसे बारोबा मा जायो डि इ खौ बारोबा मा जायो एफ जायो एफ निफ्राय जुदि जि खौ बारोबा मा जायो ओइस जायो दा बेबायदि जाबाय दाना एन निफ्राय मा जागोन एन एम एम एन अ पि जादों नै पि किउ आर मोनसे बारदों दाना बाहायबो एन दङ एन अ पि किउ आर मोनसे बारलांदों थारमाने होमबा दाना जों बेखौबो मोनसे बारलांबा मा जागोन डि निफ्राय इ एफ जि ओइस निफ्राय आइ जे जागोन थारमाने मोनसे बारोबा आइ खौ बारलांबा जे जागोन फार्स्टआव दाना एन निफ्रायथ' जोंना पि आर नि उनावहाय जों मोनसे बारलांबा मा जागोन एन नि उनावहाय जोङो मा बारदों मोनसे अ पि किउ आर एस टि जाहैगोन बियो आर नि उनावहाय एस दङमोन बे एस खौ बारनानै डाइरेक्ट टि जाहैगोन आरो होमबा बाहायबो टिआनो जासिगोन मानोना बिसोर एखे नै बेयावबो एन दं बेयाव पि दं बेयावबो आर दं आरआ मोननै पिआ मोननै एनआ मोननै नालाय बेखायनो एखे जासिगोन होमबा बिनि एन्सारा मा जासिगोन जोंना अपसन एआनो जासिगोन बिनि थार फिननाय जे डाबल टि जागोन बियो होमबा जोङो बेबायदि बारनायखौबो जोङो नायनांगोन दा कुइसन नाम्बार 5 आव दङ बाहाय दं जाहैबाय एस टि ए बि आइ एल आइ एस इ दङ दा बिनि समान एबा बिनि रुजुथायाव मा लिरनो हादों इउ भि सि डि के एन डि इउ जि लिरनो हादों होमबा नैबे सि आर आइ सि के इ टि नि समान मा लिरनो हागोन बेखौ नागिरनांगौ दा जोङो बेखौबो नायोबा नुयो माने बेबो मोनसे बारदों थारमाने एस नि उनावहाय टि जायोमोन टि खौ बारनानै मा जादोंनो इउ जादों नै एबा जोङो बेखौ माबो बुंनो हायोनो 2 प्लास खालामदेरदों आरो माने एस जों 2 प्लास खालामदेरबा मा जागोन एस जों जुदि 2 प्लास खालामदेरोबा एस टि इउ जागोन नै 2 प्लास खालामबा इउ जागोन ओमफ्राय टि जों टि नि उनावहाय जुदि 2 प्लास खालामदेरबा मा जागोन टि इउ बिहि जादों नै होमबा बेबो नायदो ए बि सि जादों नै होमबा जोंना बे 2 प्लास खालामजोबदों बियो गोरोबजोब्बाय दा नायनोसै होमबा नैबे सि आर आइ सि के इ टि जोंबो जोङो 2 प्लास खालामोबा मा जायो सि नि उनावहाय जुदि 2 प्लास खालामोबा मा जागोन सि डि इ जागोन फार्स्टआव इ फैग्रोगोन आर नि उनावहाय जुदि 2 प्लास खालामबा मा जागोन जोंना आर टि इउ जागोन होमबा बाहाय मा जागोन ना आर एस टि जागोन बाहाय दाना आइ नि उनावहाय जुदि 2 प्लास खालामबा मा जागोन ना आइ जे के जागोन ओमफ्राय सि नि उनावहाय जुदि 2 प्लास खालामोबा सि डि इ जागोन बाहायबो इ जागोन के नि उनावहाय जुदि 2 प्लास खालामोबा मा जागोन ना के एम एन ए माने के एन एम जागोन बाहाय दाना उनावहाय इ नि उनाव जुदि 2 प्लास खालामबा जोंना मा जागोन ना इ एफ जि जागोन जि जासिगोन बियो टि नि उनावहाय जुदि 2 प्लास खालामबा मा जागोन ना इउ बिहि जागोन बियो होमबा बे गोरोबनायाव बबेहाय दङ जोंना इ टि के इ एम जि बिहिआव दङ अपसनफोरनि गेजेराव अपसन ए
इयाव दङ जाहैबाय थार फिननाया ETKEMGB होमबा बिनि आन्सारा जागोन ऑप्शन ए। ऑप्शन ए जासिगोन बिनि थार फिननाय। दा क्वेश्चन नम्बर 6 आ दङ जाहैबाय बाव सोंदों नै if today is Monday what day will come after 29 days बर'नि सोंदों जुदि दिनै समबार 29 साननि उनाव मा सान फैगोन होननानै सोंदों। थारमाने दिनैहाय जुदि समबार जायोब्ला 29 दिननि उनावहाय मा बाराय जागोन बेखौ सोंदों आरो बेबायदि कुइसनाबो जोंना ग्रेड 3 ग्रेड 4 आवबो फैदोंमोन। दा जोंना मा होनो आसाम पुलिसावबो सिगाङाव फैदोंमोन। होमबा जोङो सिगाङाव आसाम पुलिसाव फैखांनाय जुदि सोंलुफोरखौ जों नायदोंमोनब्ला बेखौबो जों हागौमोन आरो नोंथांमोना हाखादों जानो हागौ ग्रेड 3 ग्रेड 4 आव बे सोंलु फैनायखौ नोंथांमोना बिनि फिननायखौ होनो हादों जानो हागौ। दा फर्मुलाया जोंना मा होनो जुदि बेबायदि कुइसन फैयोब्ला जोंना मा फर्मुला खालामनांगोन जुदि दिनैनि सानखौ होनानै जुदि बै साननि उनावहाय एबा 29 साननि उनावहाय होनदों मालाबा 92 डेजनि उनावहाय होननानै सोंनो हागौ मालाबा 100 डेजनि उनावहाय होननानै सोंनो हागौ। होमबा जोंना फिननायखौ माबोरै दिहुनगोन दा फर्मुलाया ओरैबायदि दा जोंना बे 29 मोनदों बे 29 खौ जोंना माजों राननांगौ 7 जों राननांगौ 7 जों राननानै जोंना मा होनो रानखोन्दाया मा थादों एबा रिमाइन्डारा मा दङ एबा आद्राया मा दङ बेखौ जोङो नायनांगौ। दा जोंना नायनो 29 खौ जुदि जोङो 7 जों जोङो डिवाइड खालामोबा 7 जों जुदि रानोब्ला मा मोनो 7 सानजाब मा जायो जोंना 4 28 जायो। होमबा आद्राया मा थायो दानख'योबा 1 थायो आद्राया 1 थाबाय माने रिमाइन्डारा जोंना मा थाखो 1 थाबाय। होमबा जोंना बाहाय होनदोंमोन दिनै मा मोनो समबारमोन जोंना बे समबारजों एबा मानडेजों जोङो 1 प्लास खालामदेरबानो जाबाय। मानडेनि उनावहाय जोङो 1 प्लास खालामबा मा जागोन मानडे टुइसडे जागोन जोंना जुदि दिनै मानडे बा मानडेनि उनाव मा जागोन टुइसडे जागोन जुदि दिनै समबार बा समबारनि उनाव मा जागोन मंगलबार जागोन। होमबा एन्सारा मा जागोन नैबेना अपसनफोरनि गेजेराव अपसन बि। अपसन बियानो जागोन बिनि थार फिननाय। होमबा नोंथांमोना बेबायदि कुइसनखौ बुजिबाय जानो हागौ। आङो फोथायो नोंथांमोना बेबायदि कुइसना जुदि फैबावोब्ला बयबो हागोन आरो। दा कुइसन नम्बर 7 आव दङ बाय सोंदों नै if 4 men complete a work in 10 hours then how many men needs for 5 hours work बर'आव सोंदों जुदि 4 हौवाफोरा मोनसे खामानिखौ 10 घन्टायाव फोजोबो अब्ला 5 घन्टानि खामानिनि थाखाय साबेसे हौवाफोर नांगौ होननानै सोंदों। थारमाने मोनसे खामानि बे मोनसे खामानिखौ 4 हौवाफोरा जुदि मावोब्ला 10 घन्टायाव फोजोबनो हायो अब्ला माने 5 घन्टानि खामानिखौ साबेसे मानसि नांगोन साबेसे हौवाफोर नांगोन फोजोबनो थाखाय होननानै सोंदों। होमबा जुदि बेबायदि कुइसना जुदि फैयोब्ला जोङो गोनो गोथो खालामनांगौ गैया जोङो डाइरेक्टलि मा खालामनो हायो जोंना मा होनदों जुदि 4 हौवाफोरा होनदों माने 4 हौवाफोरा मोनसे खामानिखौ बेसेबां घन्टा लायो 10 घन्टा लायो। होमबा बे 10 घन्टा लायोब्ला होमबा 5 घन्टानि खामानिखौ थाखाय साबेसे हौवाफोर नांगोन होननानै सोंदों। होमबा बे 5 घन्टाखौ जोङो रानबानो जाहैबाय 5 खौ रानोबानो जोङो बेहाय एन्सारखौ मोनगोन। दा मालाबा समाव थानो हागौ कुइसना माने 4 हौवाफोरा मोनसे खामानिखौ 10 घन्टायाव फोजोबो अब्ला बाहाय अनजिमा थानो हागौ माबा मोनसे बेसेबां घन्टायाव फोजोबनो हागोन होनोब्ला नैबेजों बेहाय थानाय कुइसनजों माने जोङो राननांगौल' जेरै दा 4 जों 10 जों सानजाबदो ओमफ्राय 5 जों रानबानो जाबाय। होमबा 4 जों 10 जों सानजाबबाय ओमफ्राय 5 जों राननांगौ। होमबा बेबायदि कुइसना जोंना फैबावनो हागौ एसे थाल लाबानो जाबाय। होमबा जों मा खालाम 4 जों 10 जों सानजाबदो आरो 5 जों रानदो। दा बेखौ जोङो सानजाबनायनि सिगां जों मा खालामनानै लानो हायोनो जोङो नैबेखौ दाननो हायो सानजाबलायोबा गोजौ गाहाय दानलायनो हायो। होमबा जोङो 10 खौ 5 जों राननो हायो 2 मोनगोन। होमबा 2 जों गोलैयोब्ला 4 जों जोङो 2 जुदि सानजाबोबा मा जागोन 8 जागोन 8 जागोन 2। होमबा एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए। अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननाय। दा नोंथांमोना बेखौबो बुजिबाय जानो हागौ। माब्लाबा नैबे होनाय थानो हागौ बेहाय होनाय थानो हागौ 8 बो होनाय थानो हागौ नैबे गैयाबो जानो हागौ। होमबा जोङो बेखौ दिहुननांनोबो हागौ। होमबा आङो बुंखादों नैबे हौवाफ्रा साबैसे दं एबा मानसिया साबैसे दं बेजों बेसेबां घन्टा लादों एबा सानबेसे लादों बे सानजाबनानै जोंना नैबे साबैसे दङ बेखौ रानबानो नैबे घन्टाखौ मोनगोन आरो घन्टा होनाय थायोबा बे घन्टाजों रानबानो बे साबैसे दं बेखौ मोनगोन।
दा कुइसन नाम्बार 8 दङ बाय दं जाहैबाय बे कुइसना जाहैबाय नाम्बार सिरिज होननानै बुंगोन बेखौ अनजिमा फारिखान्थि होननानैबो बुंनो हायो दा बाहाय जोङो नायनोबा नुयो 10 नि उनावहाय 15 जादों 15 उनावहाय 20 जादों 20 नि उनाव मा जागोन दा जोङो बेनि डिफारेन्सखौ नायलायनांगोन आरो फारागखौ नायलायनांगोन मोनबेसे डिफारेन्स दङ माने 10 नि उनाव जुदि 15 जादोंबा जोंना बेसेबां प्लास खालामदों 10 नि उनाव जुदि 15 जादोंबा जोंना 5 प्लास खालामदों 15 नि उनावहाय जुदि 20 जादोंबा 5 प्लास खालामदों होमबा 20 जों जोङो 5 प्लास खालामबा मा जागोन 25 जागोन होमबा एन्सारा जागोन अप्शन बी आनो जागोन बियो थार फिननाय बेबायदि कुइसनाबो सिगांनि आसाम पुलिसाव फैदोंमोन बुंनो थाङोबा जोबोद गोरलै सोंलुआनो फैदोंमोन दा बे सोंलुफोरा जुदि फैयोब्लाथ' बेबायदि रोखोमनि सोंलुआ फैयोब्ला नोंथांमोनाबो बयबो हागोन नाथाय दानग्राफ्रासो मिथिसिगोन माबायदि कुइसनखौ दानगोन एसे गोरासिनबो दाननो हागौ जेखि जाया मानो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन आङो बेबायदिनो मेथ्सजों लोगोसे माब्लाबा जिकेनि माब्लाबा रिजनिं जायखिजाया भिडिअखौनो आङो लाबोगोन नोंथांमोनाल' सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ